दाउखो गल खय नाम्बार सोखो हेल' गाइस नै जान्दा फाग्लाया नैबे आंनि गोदान भिडिअ आरोना बयखौबो बरायहरलायबाय आरोना गोसो गोथारै आरोना ओमफ्राय दिनै बल खेला दं आरोना सिख्लाफोरनि ओमफ्राय बे सिख्लाफोरनि बल खेलाखौ आरोना जान्दा फाग्लाया नायनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा फैदों आरोना जोंना केरासिनदा माबायदि मोनखो नों दिनै आरोना माबायदि मोनगोन मोजां मोनगोन ना मा मोनगोन नों जेनेबा सिख्लाफोरनि बल खेला नायनानै मोजां मोनगोन ना ओमफ्राय नै बिलिफांबो दं आरोना बे आथिं सुगासिनो दङ बा दा फसायबा हांगौ नंखायदां स्टिलाथ' बेनोखा राव फसायलै जाम्बा मालाय दंखाजोबो बिसिना जाम्बालाय मारैथो बिदि फसायनो सानखो नोंलाय आयौ साबेसे दा फरायगोन नोङो दिनै साबेसे दा फरायगोन 7 जन बावनो आयौ सयथि 7 जन आदैमोन आयौ दा सुबाय आरोना फाइनालि नायलांदो आदै भिडिअखौ देन्जार दामाखा जाखागोन आरोना दिनैनि भिडिअआ एकदम सिख्लाफोरनि बल जोनायसो फाग्ला सोर सहायनो हागोन दिनै गोगोम जाखागोन आरोना दा जाबायदां बलाथ' दहायनो जानांगौमोन आरोना 2टा 30 जागोन होनदोंमोन ओमफ्राय दाथ' बल खेलाया जाबायदां आदैमोन आरोना भिडिअखौ नायलांबाय दा नङा केरासिनदा नङा बिन्दास थांसै आरोना ओमफ्राय जों दा नै आरोना उफिनथ'बाव दंफैयोमोन आरोना थुलुंगाफुरियाव ओमफ्राय दा बेनिफ्राय जों नै बल खेलायाव थांसै आरोना दासा फिल्डआव आदैमोन औ माने दा थांग्रोबाय आरोना सारजन फरायग्राया आसोला सारजन होनो नामा बिलिफां सारजन फरायगोन होनदों नामा wow malah wow नै बनि नानिमोन बोरै बिसोरलाय फैला मायाव थायो बिसोर मायाव थायो फैद' जाम्बा र' दतमा बे आदैमोन जोंनि दतमा आरोना बियो नानिफ्रा माखौ मिनिबाय थाखो नानिमोन हो आयौ साथा खोबथेनानैसो मिनिबावबाय फैला ओमफ्राय थाब फै आयौ गोदानखौ गानबावबाय हनै गस्ला गोदान गानबावबाय थैखागोन आयौ देलायगारबावबाय आरोना थुलुंगाफुरियाव थै फाग्लालै बिसोर आयौ गस्ला गोदान गानबावबाय थैखागोन फाग्लालै आइखेनबो नैबेयाव बल खेला जागासिनो दं आदैमोन उन्दैफोरनि फाइनालि आदैमोन नै जों दा बल जोग्रा सौबाय आरोना सिख्लाफोर जोबा आयौ नायदो नै सिथोब वाव ओइ हनै खारदिंदोंसो बे सान्दुं गोसायाव फैदो नायग्राफ्राबो जाबाय आयौ जिजोबखागोन सान्दुंआ गार्लसना बबे नोंनिबा बबे देरहागोन दे बै गोमोआ आसलफोरसो बेलेग जोंखौ हनै खारदिंलागासिनो दं आदैमोन खारदिंलागासिनो दंसो हनै सिथो बै खारदिंनायाव थांसै ओमफ्राय बैजों थांसै आयौ हो नोरफै बार फाइनालि हिनजावफ्रा आदैमोन प्रेक्टिस होगासिनो दं आरोना आयौ नै बारला बारलि खालामगासिनो दं आरोना फाइनालि बिसोर सिख्लाफ्रा वाव आसोलफ्रा हनै बारला बारलि खालामगासिनो दं आरोना फाइनालि सिख्लाफ्रा स्टाफनियाव स्टाफ र' नै याव बारला बारलि खालामगासिनो दं आरोना सिख्लाफ्रा वा प्रेक्टिस जासिगोन नालाय खेलायाथ' मालाय बारला बारलि खालामगासिनो दं बारला बारलि मोजां मोनगोन ना मोनाखै बारला बारलिखौ फैद' केरासिनदाया लाजिबायसो सिख्लाफोरखौ नुनानै 7 जन फरायग्रा आदैया लाजियाखै आरोना जों दा साथा हमनानै फैद' होनबा दा फै मालाय हनै बाब खारलागासिनो दं सिख्लाफ्रा दे मोजां गेले
बे गुदुङाव वाव देन्जार जोगोन बायदि मोनखायो बिसोरखौ केरासिन फैदों केरासिन जाम्बा नैबेना गार्लसनिया सोंहरलाय मानि बियो नोंसिना मा गामिनि जेनेबा मा क्लाबनि सिख्लाफोर हा दतमा फार्स्ट आयौ दतमा फार्स्टल' होननाय खोनाबाय आं बै गोमोफोरनालाय मानि बेबा अडियन्सफ्रा आयौ नैबेथ' लिडारखा नोंहा सोरनि सापर्ट सापर्टआ बयजोंबो देलाय जामा बुंब्रा नों बबेनि सापर्ट दे बुंलाय जामा दे बबेनि सापर्ट नोंहालाय नों आदाया बबेनि सापर्ट गार्लसनि आयौ नोंना हिनजावा गार्लसनि बाव आयौ नोरैबो सिथो अडियन्स वाव बिउटिफुल अडियन्स मानोबा उनै उल्थां फाल्थांबो खालामो जानोसै आदैमोन खेलाया रेडिनो जाना फाग्ला आंखाबायलाय सोरोंखोदे हनै खारलायलायोबा आरोना बायदों अमरनिसोमोन जों सागदावग्रासोमोन थाव देनदार रायो सान्दुं गोसा बोरै जिरायखो बिसोरो अखा हादैयाव रायो दे मोजाङै देरहानांगौ मोननैबो देरहानांगौ मोननैबो देरहानांगौ नोरैसो लानांगौ माबाया सोरबा फुदुं सोरनाबा गार्लसना आयौ खय गल जाखो होनदों सोखो आयौ हनै सिख्लाफ्रा सोर जोखो आइ जोदों नो अफसाइड बल 13 नाम्बार अफसाइड बैयाव थाहैदों बल खाथियाव नुदों दे खराजो माथो औ माबायदि मोनदों गेदेर सान्दुं गोसायाव बलनायनानै माबायदि मोनदों नों माबायदि मोनदों सान्दुं गोसायाव फैबावबाय ना फोराननाय बायदि आदैमोन अडियन्सफोर जिखौ सिख्लाफ्रा मालाय मिलिनानो सात नाम्बार खाट रान सात नाम्बार रान आयौ जिग थाबावबाय बलखौ नायदो नों माना फाग्लाया बल जिग थाबावबाय नायौ आयौ